Aha, sokro sarahun silai, bisum, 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 parna tuh belai bar, ayo capai video. Good morning लोगोफोर बेरफुंजानि ओंखारलायबाय मर्निं थांनो ओंखारलायबाय आरोखि स्टुडियामाव बिबिका दं ओनसोल लोगोआव थांगासिनो दं हाय गाइस होनहरदों गुड मर्निं होननानै बुंहरदों दा जोङो हाइवेखौ क्रस खालामनांगौ आरोखि हाइवेखौ क्रस खालामबानो जोंनि बासआ अलरेडि फैखाबाय आरोखि जों दा बेयाव गाखोनांसिगौ वान बाय वान काउन्टिं जागोन बिनिफ्राय गाव गारियाव थांनानै ओंखारहैनांसिगौ आरोखि हरु हजाय स्टुडियामाव थ' नायलांबाय था बिदिखौ नोंथांमोना तो बाहागिमोन मोनफैलायबाय गुवाहाटीयाव बेरायफुंजानि लाइन जाफैलायबाय नै इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव मोनफैयो आरोखि जोङो बे समाव लाइन जानोसै जानानै जोङो मर्निं ब्रेकफास्टखौ बानायनायनि उनाव गाव गावनि सिटाव जिरायनांसिगौलाय आरोखि नोंथाङा नायलांदो दिनैबो दिनै थामथि साननि दिनै प्रेक्टिस जागोन फ्राय जाहांबायानो होननांसिगोन आरोखि 10,000 मानसि मोसानायनि खोथा नालाय बेयाव माने एसे बहुत माबा जादों मेनटेन खालामनायफ्राव गथ'फोरखौ जा आंनि उनथिं नुहरगोन थांगासिनो दं आरोखि मेनेज खालामनायाव एसे प्रब्लेम जाखायो हाजार मानसि मोसानाय नालाय बाखिथ' 100ल' गाहाम मोनबा प्रब्लेम गैयामोन आरोखि दा नोंथांमोना नायनो हागोन नैबेनो जाबाय इन्ड'र स्टेडियामा नंगौना आरोखि स्टेडियामखौ बिनि सिङावसो दङ आरो बिनि गोदै रोसिया मा दङ आरो आसलते गोदै रोसिया बेयावसो दङ जों दा ओंखाम जानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना नायलांदो सुलुलु हम लोग एंट्री हो गया है गेट के अंदर अभी ट्रेंडिंग चल रहा है हमारे यहाँ पर टीम में चुलुलु टीम चल रहा है ये लोग आ गया ये भी पीछे वाला आ गया खुरलू चुलुलु वाला आ गया देखो देख सकते हैं आप लोग तो हम लोग ने एंट्री कर लिया है अभी खाने वाला जगह पे जाएंगे हम लोग क्या दिया सुबह मॉर्निंग में हम लोग दिखाएंगे आप लोग को ठीक है इस तरफ रखा हुआ है मेडिकल यूनिट इमरजेंसी के लिए अगर कोई पेट में गड़बड़ी हो तो सर्दी जुकाम जो भी हो इसको संभालने के लिए इसमें मेडिकल टीम रखा हुआ है अंदर घुस गया है अभी मेन गेट पार हो गया हम लोग कितना बड़ा है कितना बड़ा हॉल बना के रखा है इतना बड़ा है ज़िंदगी में पहली बार शायद आप लोगों ने देखा नहीं था लेकिन अभी मेरी यूट्यूब की थ्रू से आप लोग देख सकते हैं बहुत बड़ा बनाया है इसको कहते हैं ये असम का डाइनिंग हॉल 2 डाइनिंग 2 ठीक है ना जोंनिया नैबे आरोखि नायनो हागोन तामुलपुर गलाघाटनि जोंनिया नैबेसो ओंखाम जानाय हल तामुलपुर गलाघाटनि बेनारा बे आरोखि दा जोङो नोंथांमोननो देखायलांनि बिराद भिर जादों मर्निं जोंनिया एसे दासो लेट जाना मोनफैदों आरोखि मथा मथि लेट जाद्रायनाय नङामोन ओंखारनायाव एसे लेट जाबाय नालाय लाइनाव थाबाय जोङो नोंथांमोना नायलांदो जानाय लोंनायखौ दे स' वेलकाम टु वान सेकेन्ड केन्टिनाव आरोखि जानाय लोंनायाव आरोखि नोंथांमोना फैनो हागोन आरोखि दावगाहारिमु कालचार ससाइटिजों लोगोसे प्लास गलाघाट जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गासैबो मोसाखावरिफोरखौ गोजोन फुंबिलिनि जामुं जानायाव बरायहरबाय आरोखि सुलुलु होन बाइस हेलौ बाइस होन दे गाइस होननाङा हेलौ बाइस गाइस नङा बाइस sudah hello guys ना बाइस जोंना गेस नङा बाइस गेलेला Yutan lah bintang pada. Oh ni sudah ada tu. Sini ay. Jangan deh. कौन सा सब्जी है आलू का है आलू का पराठा ये दाल है ये मेरे भाईजान है दाल सब्जी राइस mana gathau gathau na Alwi gathau video banana bagian
हाय बाइसमोन खुलुमहरबाय मोनफैलायबाय नै इन मा होनो बर' होजाय स्टेडियामाव दा गथ'फ्रा जायै फैगासिनो दं आरोखि जालायबाय गथ'नाया जासिगोन एबार ना दा गोगोम पुलिस होसिगोनलाय आरोखि दा मर्निं टाइम बयबो फैबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ लासै लासैनो हाबफैगासिनो दं नैबे जेराव न'खर खोमा ओइ बिबार बागान बेयाव दङ सिजौ गायदों जोंनि दुलाराय बाथौ बोथोरनि माखासे बिबानगिरिफोर दं बिथांमोना दङ आरोखि आखाइ देखायहरदों आङो बिथांमोना नायगासिनो दं थांजागोन र' दे आर'जआव थांनि दसे नायनो हागोन आं उनाव स्टेडियामा बेनो आरोखि दिनैनि स्टेडियामा बेयावनो जागोन बेयो सेथि खेब नैथि खेब थामथि खेब आरो दिनैजों गाबोन सानसे समफोर सानसे दंबावो बेनिफ्राय डाइरेक्ट 16 जानुवारियाव रेस्ट मोनगोन बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट श'खौ बानायगोन 17नि बेलासि एबा मोनाबिलिनि 6 रिंगायाव आरोखि नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानानै जाबाय गोजोन्थों